दिनै बाथौ गौथुम आफादा बाथौजोंफोर लिरनायनि बेलायाव सुबुं सानखौ माबायदि खालामनांगौ बेनि बादै माखासे सावरायनाय जादों आरो बेहाय बाहागो लाफादों दा नोंथांनि मोनदांथियाव गिबियावनो खुलुमदों दुलाराय बाथौ गौथुम आरो लोगोसे बाथौ क'र्डिनेशन कमिटि बर'फोरनि गेजेराव थानाय बे मोनसे मैखोम आफाद बेवहाय जोंनि फैबाय थानाय भारत हादरनि जे मोनसे सेन्सास बे सेन्सासाव बर' हारिया बाथौजिम हिसाबै बा बाथौ सिबियारि हिसाबै मोनसे हारिनि सिनायथि हिसाबै जोंनि जि मोनसे कलम थानांगौ बेनि सायाव दिनै सावरायदों आरो बेवहाय बुंनो थाङोब्ला जे बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बर' हारिनि गोबां गेदेमा सानसुमैफ्रा बेवहाय बाहागो लादों गोबां राजखान्थिगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो गोबां धोरोम आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों जोंनि मेलेमजिबि सानसुमै बिथांमोना बाहागो लादों आरो बेनि गेजेरजों सावरायनाय जादों जे फैबाय थानाय जि सेन्सास बे सेन्सासाव बाथौजिम हिसाबै माबोरैहाय दिन्थिनो हायो दा बाथ्रा जाहैदों जे बर' हारिनि गेजेराव जोङो जुदि नायोब्ला बाथौ सिबियारिल' गैया नंगौ जे बर'नि गुदि धोरोमा बाथौ नाथाय दिनै जोंनि गेजेराव गोबां धोरोम दंसै जोङो ब्रह्म धोरोमनि खोथा बुंनो हायो ख्रीष्ट धोरोमनि बाथ्रा बुंनो हायो जोङो सतसंगिनि बाथ्रा बुंनो हायो आरो बेनि अनगायैबो दिनै बर'फोरनि गेजेराव कृष्ण गुरु लानायबो दं माने एकचरन भागवत बेयावबो हाबनानै दङ दा बेफोर गासैबो खोथाखौ सानै हयैसो जोङो माने बाथ्राखौ बुंनो गोनां जायो दा बेखायनो दिनै जोंनिफ्राय गाहायै आं बहाय बाहागो लानानै आं मोनसे बाथ्राखौ बुंदों जे जोङो गासैबो खामानिखौ सोरखौबा माने बुंनानै जोङो लाहोनो हानाय नङा बिथांमोनखौ लानानै जाहाथे जोंनि दुलाराय बाथौ गौथुम आरो लोगोसे जोंहा जि मोनसे क'र्डिनेशन कमिटि दङ बिथांमोना मोनसे खामानि मावनो हायो बे जोंनाव जेसेबांनाखि बाथौनि अनगायै गुबुन गुबुन धोरोम आफादनि दैदेनगिरिफोर थाबाय बिथांमोनखौ लानानै बिथांमोना मा सान्दों बे बाथ्राखौ सावरायनो हायो जिहेथु जोंहा बर'नि गेजेराव बाथौ होननानै बुङोब्लाथ' जोंहा गोबां दालाय दासाफोर दङ बिथांमोनखौ लानानै जोङो बाथौजिम लिरनायाव गोब्राब जानाय नङा नाथाय जोंनि मानिजाथाव ब्रह्म धोरोम सिबियारि मानिजाथाव ख्रीष्ट धोरोम सिबियारि बा जोंहा सतसंगि मानिजाथाव बिथांमोन आरो लोगोसे जोंनि गुबुन गुबुन थानाय जेरै कृष्ण गुरु एकचरन भागवत बिथांमोनखौ जोङो थोंजोङै जुदि नारसिन थाङोब्ला बे मोनसे रियेक्सन जागोन बेखायनो जोंनिफ्राय जों खावलायदों जे बिथांमोनखौ लोगो हमनानै सावराय बिथांमोना जुदि गोरोबोब्ला बिथांमोना जुदि एग्रि जायोब्ला जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा जि सिन्था खालामदों आरो दुलाराय बाथौ गौथुमा जि सिन्था खालामदों बिथांमोना हारिखौ लानानैनो सिन्था खालामदों बिथांमोननि साननायाबो बे नङा जे जोङो बाथौखौ जोङो बिथांमोननो जाबसिनगोन बे नङा बिथांमोननि साननाया जोबोद मोजां जोंनि हारिनि नंगुबै धोरोमा मा बेनि सिनायथिखौ सेन्सासाव होनो हायोब्ला मोजां बेखौसो बिथांमोना सानदों दा बेखायनो जोङो लुबैगोन जे बे बेलायाव दुलाराय बाथौ गौथुम आरो लोगोसे क'र्डिनेशन कमिटि एसे खस्थ' खालामबावथों बिथांमोना गासैखौबो लोगो हमथों येस न' उनाव जागोन आरो बेबायदि थाङोब्ला फिथाइ गोनांसिन जागोन होननानै आं सानो